हेलौ लोगोफोर, जोंहा नै मोसानो थांनो रेडि जाबाय। नै मोसाग्राफ्रा दे मोसाहैनोसै जोंहा गामि खाथियाव। जोंहा देलायाखै। सोराखै बे गारिया खारगासिनो, सासे खारगासिनो, ओमफ्राय गालांजासिगौमोन। बेखौनो मिनिदों जों लोगोफोर। माखासेया दा थांगासिनो लोगोफोर फांसनाव। गामि खाथियावनो फिरफिलि गाखोनानै थांबाय जोङो। आसा खालामो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। फांसन जाग्राखौ मोननोसै लोगोफोर। भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर। मोनफैबाय नै लोगोफोर फांसनाव। नै जोंहा टिपकाबो हाय होनदो। नुवाखै? गथ' गथाय लानानै मोसाफैबाय नै लोगोफोर जोङो। पेटा हास'नो नागिरदों लोगोफोर लांदां बैसागु मोसाग्राखौ। जोंहा मोसाखांनानै मालायफोर मोसानायखौ दसे नायदों लोगोफोर। अबस्थायानो गैला नै मानसिफ्रा गोलोमफ्रुजोबखाबाय। दसे नायबावनानै थांनोसै लोगोफोर, मोनानोसैबो सानाबो।
बारा गैला भिडिअखौनो बांद्राय लानो रोङासै आं लोगोफोर जानला मानलासो जाबाय बे समाव दिनै थांसै लोगोफोर थांसै लोगोफोर मोसाखांबाय न'आव थांसै नै मोनालायबाय